खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायहरनाय जाहैबाय। दा बावैसो सिगांनो गोबां भिडिअ माने भाइराल जादों। दा जोंनि एक्स एनडिएफबि आरो दा एनएलएफबि नि लिडार एम बाटाखौ पुलिसफ्रा हमफिनबाय होननानै अडिअआव खोनानाय बायदिब्ला दा बेखौ बिजेपिआव हाबैनि थाखाय बा बिदिनो पलिटिकेल इस्युजों लानानै हमफिनदों होनदों आरो सोरबाबा फैसा डिमान्ड खालामनायनि केसआवबो हमदों होननानै बुंदों। नाथाय आं आंनि बे भिडिअआव माखासे आंनि साननाय माबानि बे हमजानायनि सायाव माखासे खोथाफोरखौ होनगोन। मानो आंनि साननायसो आरो दा बेफोरबायदि जोंनि एम बाटामोन जाय लिडारफोर जोंनि हाग्रायाव जाय हाथियार लानानै ओंखारबोनाय मानसिफोर बेफोरनि सायाव इनक्वायरि लाग्रा बिसोरखौ सुलु लाग्रा गोबां सरकारनि मानसिफोर थागोन। दा नर्माल जों पाब्लिक मानसिफोरनि माखासे बुंनाय माबानायफोरखौ लानानै आं बेयाव सावरायनो सानदों आरो बेयाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बियो। बेयाव आं बुंनाय बाथ्रायाबो नंजोबथारा। दा दिनै बे भिडिअआव बुंनो सानदों नोंथांमोन बयबो रायजो राजाफोरनि सिगाङाव कि नंगौ जोंनि एक्स एनडिएफबि बिएलटि दा एनएलएफबि आरो दा गोदान मोनसे आफाद दाबावनाय बिथांमोना नंगौ जोंनि जातिनि रैखाथिनि थाखाय मोजांनि थाखाय गावनि जिउखौ सानालासिनो हाथियार लानानै हाग्रा बंग्रायाव थानानै हेफाजाब होनो सानदों। बेयाव जोंनि बर'नि साफ्रोमबो गिदिरनिफ्राय लानानै उन्दैसिम बयबो सापर्ट दङ। मानोना जोंनि बे फिसा जाथिखौ सानसे नङा सानसे बा सोरबा नङा सोरबा गाग्लोबनो थाखाय हमेशा सानबाय थाखागोन। मानोना बे दुनियाव जेरावबो नों नुखागासिनो दङ जाय खमजोर जाति बेफोरखौ बयबो गाग्लोबनो नाजाखायो। ओमफ्राय दा जेखिनियानो डिसिसन लायाखै जोंनि बेफोर जाय जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै ओंखारलांदों बेयाव जोंनि रायजो राजा गासिबो सापर्ट दंजोबो। नाथाय बेयाव माखासे माब्लाबाफोर माने बै संस्थाफोरनि नाम लानानै बा बेयाव माखासे थांफ्रामनानै नङाफ्रा माने बिसोरनि नामखौ लानानै माखासे गाज्रि खामानि मावो। आं दा बे भिडिअआव बेखौसो बुंनो सानदों जायफोर बिथांमोना बे संगठननि ग्रुपनि नामखौ लानानै समाजाव बै पार्टिफोरनि नामखौ बदनाम खालामनो सानो। दा बेफोरखौसो आं फोरमायनो सानदों जाहाथे बिथांमोना एफाबां खस्थ' खालामनानै गावनि जातिनि थाखाय जे बुस्थुफोरखौ मोननो थाखाय हाग्रा बंग्रा थानानै माबानांदों दा बेफोरनि नामखौ लानानै जाहाथे गलत गाज्रि माने आखुजों पाब्लिकफोरनिफ्राय फैसा सोबख्ल'नाय माबा माबि बुस्थु जायफोरखौ पाब्लिकनि एगेन्स्टै थांनानै माबा माबि बिजनेस खालामनाय बेफोरखौ खालामनो नाङा आरो बेफोर फिसा फिसा बुस्थुनि गेजेरजोंनो माने बे मोनसे सर्सेस जाय बिसिनि विकनेसा मोननो थाङो बेनि थाखायनो बैफोरबायदि गिदिर मानसिया उनाव जाबसिन जानाय बायदि जायो। मानोना जाय जातिनि थाखाय थांदोंब्लाबो सरकारनि नोजोराव बिसोरो सासे दायनिगिरिफोर बायदि जायो। दा बिनि थाखायनो बिसिनि नामखौ लायालासे बिसिनि नामजों जुरिनानै सोरनावबा थाखा बिनाय सोरनावबा दम हैनाय बेबायदिनो गाज्रि आखुथायफोरखौ खालामा जाहाथे बिसिना इम्पेक्ट गोलैया। बेनि थाखाय आं जायफोरा सेंग्रा बा सिख्लाफोर बे संगठनफोरखौ लानानै खामानि मावो बिसोरनिफ्राय रिक्वेस्ट खालामो। आरो जोंनि आफादाव जायफोर दा सिक्स फायार दङ जोंनि एनएलएफबि आरो जायफोरा गोदान पार्टिफोर ओंखारनानै दङ दा बिसोरनिफ्रायबो आं रिक्वेस्ट खालामो बैफोरबायदि जाय नोंसिनि नाम लानानै फैसा खांनाय बा गाज्रि बेफार फालांगि खालामनाय बेफोरबायदिखौ मोनोब्ला सक्सेस बिसिनि सायाव नोंसोरनो बिसोरखौ बुंनांगौ एबा सक्सेस बिसिनि सायाव नोंसोरनि एक्सन लानांगौ होननानै आं फोरमायहरो। आरो बे फिसा फिसा खौरांनि गेजेरजोंनो माखासे खौराङा बैफोर सिकिउरिटिनि लेभेलसिमनियाव माने पइन्टआ थाङो। दा बेनि थाखायनो बैफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावनायाव जुदि नोंसिनि ग्रुपनिफ्रायबो पार्टिनिफ्रायबो बेबायदि मानसिफोरा गाज्रि खामानि मावदोंब्ला बेखौ होबथानांगौ होननानै आं सानो। आरो दिनै बिजेपि पार्टियाव हाबैनि थाखाय जामारदों ना
सोरनिबा फैसा डिमान्ड खालामनायाव माबा केसनि सायाव जादों बेफोरखौथ' उननि सायावसो मिथिनो हागोन मानि थाखाय माबादों। दा माखासे खोथाफोरखौ खोनानाय बायदिबा बै गोदान पार्टीनि माखासे पार्टीजोंबो लिंक दं होननाय बायदि खोनादों। दा बेफोर सैथो ना असैथो बेखौथ' मोनथिला, जाय बिथांमोना हमहोदों बिसोरसो मोनथिसिगोन। दा नोंसोर पाब्लिकफोरा मा सानो बेनि सायाव नोंसोरबो एसे कमेन्ट्स लिरनानै हरबानो जाबाय। आरो जुदि सोरबा जोंनि पलिटिकल पार्टिया बिसोरखौ पलिटिकल लोब्बा लानानै जुदि हमहोदोंबा बे बहुद गोरोन्थि जागोन होननानै आं सानो आरो। दा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। खुलुमबाय लोगोफोर।